समाज सिबियारि नवीन गयारिया उन्दै उन्दै गथ'साफोरनो जोलुर दानानै होदों। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय मायंपारा गेलेग्रा फोथार आरो फालसिगुरि दिननाथ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव समाज सिबियारि नवीन गयारिया गावनि रां खरसा खालामनानै गेलेगिरिफोरनो जोलुर दानानै होदों। खौरांनि गेजेरजों बिथाङा जोलुर गेलेग्राफोरनो जोलुर दानानै होनो मोननानै जोबोद गोजोननायखौ फोरमायदों। लामाजों थांलाय फैलाय खालामबाय थानाय समाव गेलेगिरिफोरखौ नुलांबाय थायो आरो उन्दै उन्दै हौवासा हिन्जावसाफोरा जयै लोगो नांनानै सानफ्रोमबो गेलेबाय थानायखौ नुनो मोनो। बेनिखायनो मैया जोलुर दानानै होफैदों आरो बिसोरखौ जयै गेलेबाय थानायखौ नुनानै जोबोद गोजोननाय मोन्दों होननानै फोरमायदों। गेलेगिरिफोरनो जोलुर दानानै होनायाव समाज सिबियारि नवीन गयारिजों लोगोसे कमल नार्जारियाबो बाहागो लाफादों। आङो दिनै जोबोद गोजोननाय मोन्दों। आं सानफ्रोमबो बे लामाजोंनो थांलाय फैलाय खालामो। थांलाय फैलाय खालामनायाव आं सानफ्रोमबो नुलांबाय थायो। उन्दै उन्दै बेयाव हिन्जावसा हौवासा गासिबो जयै लोगो नांनानै खौसेनि बोलोजों बिथांमोना सानफ्रोमबो फुटबल प्रेक्टिस खालामबाय थानायखौ आं नुलांनानै दिनै बिथांमोननो आङो फुटबल राननानै होफैदों। थ' आङो बिथांमोनखौ नुनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। जाहाथे भबिष्यतआव बेबायदिनो गेलेलांबाय थानो हागोन आरो बिथांमोननि इच्छा सक्तिया जाहाथे आंनि एसे अनथोबजों जाहाथे आरो इच्छा सक्तिया बारायलांबावगोन होननानै आङो दिनैनि बे फुटबल होनाय हाबाफारिखौ आं लादों। ओरैनो बहा होनाय जादों? आङो ओरैनोथ' रामसाथारियावबो होदों, रामसाथारि गामियाव होदों, हुदुखाथा गामियाव नै बावैसो आङो खासिबारि उरां बस्तियावबो आङो आदिबासि सेंग्राफोरनो होबोबाय आरो बिनि सिगाङावबो आं खासिबारि गामियाव आंनिनो निजा गामियाव आङो होदों। फुटबलनि अनगायैबो गुबुन माबाफोर होदों नामा? फुटबलनि अनगायैबो आङो सम सम होयो सम सम होयो। बेबायदिनो थांनाय बोसोरावबो आङो गंसे फुटब्रिज बानायनानै होदों जोंनि खाथियावनो। बिनि अनगायैबो आङो गोबां बिदिनो 15 आगष्टफोराव सोरबा सहाय नागिरबाथाय आं बेबायदिनो होयो आरो गोसो जानानै मोजां मोननानै। गेलेगिरिफोरनो फुटबलजों लोगोसे जार्सिफोरबो होफानाय जादों नामा? जार्सिखौ आङो होथ'नो हायाखै। एक्सुवेलि आङो जार्सि होनायालागै थांथ'वाखै। आङो जि एसे खम फैसाजों जिखौ आं मेनेज खालामनो हायो बेखौ आं होदों आरो। सरकारनिफ्राय होनाय ना नोंथाङा गाव हारसिंनो होनाय? नङा, आं बेक्तिगत हारसिंनो गोसो जानानै होदों। थाइसे थाइनै जि फैसा आखाइयाव दङ बेजोंनो आङो गोसो जानानै होदों आरो। नोंथांखौथ' गोबाव समनिफ्रायनो नुबाय दं, माखासे खामानिफोराव हेफाजाब होफैयो, माखासेखौ मदद होबोबाय थानायखौ नुयो। बे समाव नोंथाङा मा फोरमायगोन? थ' आङो बेबायदिनो आं मानसिजों थानानै जोबोद गोजोननाय मोनो। मानसिजों रायज्लायनानै, मानसिखौ अननानै, मानसिजों लोगो जानानै आं गोजोननाय मोनो। सोरबाया आंनि जुदि दुखुनांथाव खोथा बुङोब्लाथाय आङो जोबोद दुखु मोनो आरो बेखौ आङो अराय सम दुखु मोननानैब्लाबो थाया। बेखौ आङो आंनि आंगो खालामबाय थानो आं नाजायो आरो। थ' आङो आंनि सुथुर थानायखौ आङो मालाबाबो लुबैया। दिनै बहा राननाय जादों ओरैनो? दिनै आङो उरां बस्तियाव आदिबासि सेंग्राफोरनो होबोबाय आरो दायो मायंपारायाव होबाय। दिनै बे जायगायाव मोननै जायगायाव होनाय जाबाय? मोननै जायगायाव होदो। मैया मोननै जायगायाव होदो, दाखालि बावै मोननैयाव होदों आरो। मोजां, गोसोखौ मोजां मोनदों आरो ना फुटबल होफैनायनि थाखाय। ओरैनो बेसे गोबाव जाखो नोंसोर गेलेबाय थानाया? जोंनियाव सप्तासे जाबाय आरो ना गेलेनाया। सोरबाफोर फोरोंगिरि लादों? ओं, लादों। बबेनि फोरोंगिरि? फरेस्टनि। औ, फैबाय थायोना बेयाव? फैबाय थायो, दिनै फैयाखै। ओरैनो साबेसेसो जागोन नोंसोरो? जोङो ओरैनो गेलेगिरिफोरा बबेनि आरो? बिदिनो गामिया जाबाय जों गामि गिलाजार, ओमफ्राय बागान, गिर्जा लाइन, फरेस्ट, बारेंगाबारि इफोरनि फैयो आरो। जथाय माने ज' गेलेयो? मिलायनानै। हिन्जावसाफोरबो ना? औ, हिन्जावसाफोरबो। गेलेनानै माबायदि जागोन? गेलेनानै
जेसेबां नाजानायखौ हायो आरोखि ना एसेबांनो दावगालांनो जुजिगोन गेलेनाया गेलेथ'वाखै जोङो माने दा इयावनो फिल्डआवनो गेलेगासिनो आरो माने सोलोंगासिनो दासान्दि 3थानिफ्राय 5थायालागै गेलेयो दिनै फोरोंगिरि फैयाखै माने ओहो बबेनो सालबारिनि सालबारिनि नबिन गयारि स्कुलनि मालिक थुबुसि होदों थरसे होदों माबायदि गोजोननाय मोन्दों माबायदि गोजोननायखौथ' मोजांखौनो मोन्दों मानो होनबा जोंनाव बारा बलबो गैबामोन नालाय सारा हेल्प खालामनायनि थाखाय बिराद मोजां मोन्दों आरो ভাল লাগিছে বহুত কি দিবাইছে আজি ফুটবল কোনে সঞ্জীৱিয়াৰৰ মালিক স্কুলৰ মালিক ফুটবল দিবলৈ আহিছে বহুত ভাল লাগিছে কেনেকৈ আগুৱাই লৈ যাব আপোনালোকে খেলা খেলিবৰ কাৰণে খেলা ক'ৰ পৰা আহে টিচাৰটো টিচাৰ এইফালৰ পৰা আহে ফৰেষ্টৰ পৰা আহে আজি অহা নাই কেইদিনীয়া হৈছে এইটো খেলাটো কিমান দিন হৈ গ'ল এসপ্তাহমান হ'ল এসপ্তাহ ইয়াতে ক'ৰ আহে ইয়াতে খেলা খেলিবৰ কাৰণে ইফালে আমাৰ স্কুলৰ আহে নহয় কোনটো জেগাৰ পৰা আহে ইয়াতে জেগা ফৰেষ্টৰ আহে তাৰপিছত মাত্ৰ ফৰেষ্টৰ আহে আৰু বাৰেঙাবাৰী আহে আৰু গিৰ্জা লাইন 3টা গাঁৱৰ লগ হৈ খেলে মাষ্টাৰ ক'ৰ পৰা আহে মাষ্টাৰ ফৰেষ্টৰ পৰা আহে কেইজন 4জন বহুত ভাল লাগিছে কিমানটা দিছে ফুটবল এটা দিছে কি দিছে ফুটবলে दिसे ना बेलेग दिसे आरो फुटबल दिसे नैरोजा 23-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365551959 आव थोंजों सुला लानो हागोन